Sinisolam Block Lai Thangnai 26 तारिखआव सिनि जे डेमोक्रेटिक आन्दोलन खालामना जागाबो सिनि बर' किसुटा लाभ चार्ज थाके इन्जुरि दंखा दाय सिनि 13 जनानो केस रेखा एरें बर' कुनो आ जागाबो कुनो आबो करि इनभल्व करि आमाय बर'नो दावो सिनि फरसा ताखौ जेलो दङ सिनि ताखौ बेलमायाखौ सिनि ताखौ सजल देबरमा सिनि संक्रात ताई बाकी 10 जना 12 जना ताबो बर' बेल अलरेडी पिटिशन जमा जाबाय बेल मायाखौ बनि बागै सों म हाके एरें सुदु सोलेम केन्द्र या साराति बर' जौन बर' केस खायनाय सिनि बर'नो मोराल डाउन खायनाय दङ बनि बागै सोंथिनि हेरमा बाजाराव ओ जागा सोंथिनि मसाल रैली मा खायनाय जों कायसन आवाज सिनि नेक्स्ट टाइमाव सिनि बर'नो माके एरें माजार रिटारम थों बनि बागै सों ल एन्ड अर्डार नो सों सारान मुसुङो कुनो একটা पार्टीनि ब खानावै गणतन्त्रनो हत्ता खायदि गणतन्त्रनो गाहाम करिखा नारगना निगे जत दिगिनो पुलिस प्रशासन ल एन्ड अर्डार जत बैनो कोअपारेट खायसलेना निथों একটা সাইডে যদি বিজেপি गभर्नमेंट दंनै बन बागै सिनि जरि सामखाय दंहाके जोंति पारा मथाबा आसुबि दंलाक जों सबा खायनाय रोंगो जों अ देशनि नागरिक जों साइमान अ देशनि संविधान अ देशनि बाहायके जों बु संविधान तैनाय सिङाव आन्दोलन खायनाय रों जों साइमान बन बागै आगामी दिनाव जुदि माहाके कोनो सिनि बर'नो हैरानि खायनाय मोराल डाउन खायनाय बा बनो बखरक बनो आबो खायनाय नायखाके माने बखरक बनो जुदि प्रेसार ना नायखाके जों आसब दंला जों गणतान्त्रिक सारा त्रिपुरा जो बिग मुभमेन्ट सिस्टम थाखुक संनो नरक दिनियाव माहाय सारिक जराव जों बाक्सा करें खामानि बागै जों साइमानो थांनाय 26 आगस्टनि ओ सालनि गोबां मा जों जालकनो तै जों आबो ताबुक बो जों खाकचांगै मानियाखौ ताबुक बचिनि खामानि ताबुक जों हामियाखौ ताङै खामना नां जलिमा बतंनाय खामा बतंनाय ताङै हिमालय एरें अमाहाय जों तामसा पिस रेली खाय दं माने जागावो किसा माने जागावो फानसे अमाहाय बेलाय कतर खायनाय बरकसने एरें माजरा बक्सिनैनाय अमाहाय खाय माने आबनो जों बेलाय जाजागिया अंगैनो जों दिनिवो अमाहाय सारेक जरावो जों दिनि ओ हानहाय हेरमा ओ बाजारो याकबा हातिवो जों जत पाल सिं चलम ब्लॉक नि अंगै जों पालखे उथुम लायखा जों कायसा हायनो हाय जों अमनो तिनो दिनिबो जों कायसा सबानि खरां याखेबा जों होस खायदारि बागै जों दिनि उथुम लायजाक जों TWF YTF दासिनि पेरेंट्स बडी ना बरक जों सत पाल खाय दिने जों हम चांति जों दिनिबो चबा खायनाय याखेबा खरां तिसानाय अमनो ति जाति बरक जाति अमनो जास खायथों साबो चाया तामु अंखा अंनि आबनो गाहामख्ले प्रशासन दक नायै अबनो जासाय खायनो बर' सामुनो खायथों कारबा जों एकदम स्राय जों सायमानै दंगो अबनि जे चाया खायनाय रकनि बागै जे माजरा मानजाक तमनि आबनि एगेन्स्ट जों थांया जेता चाया खायनाय बरन माजरा बेदि आबो जों गसु ताके चाया खायावै बाहायखले चाया खायगाने जों आ माजरा जों रुजुनाय मानेबा आबो जों रुजुनाय मैया जिनि जारा मानजाके तंनाय रकम मावता बुगिवै दंगो हान बागै शो जों आम बागै दिन आबन बागै ना जों जिनि खादो मानि जों तसे रायले खायनाय बागै जों दिनि हातिव जों तसे माकुथुम लायखा जों हामबाय